मानगोनां राकेश ब्रह्म सारखौ गोबां खोथा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों मोखां बिलाइनि गेजेरजों जे बालि अन्थाइनि जाफोर खादानफोर दङ बा दंफां लाइफांनि जाफोर आयेन बेरेखायै मेसिनफोर दङ बेजों लोगोसे बिटिसिनि गोजौ थाखोनिफ्राय गाहाय थाखोनि जायफोर बिबानगिरि अफिसारफोर दङ बिथांमोननि सायाव बिथाङा गोबां खोथा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। मा खोथा बुंदों नोंथांमोनखौ भिडिअनि गेजेरजोंबो दिन्थिनो नाजागोन। बेनि सिगांनो आं फंनैसो खोथाखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायग्रोनो नागिरदों जे बिटिसिनि जायफोर बालि अन्थाइनि खादानफोर दङ बै खादानफोराव जाफोर रेभिनिउ जायो बै रेभिनिउफोरा जाफोर जानांगौमोन बैफोरबायदि रेभिनिउ जायाखै होननानै बिथाङा गावनि मोखां बिलाइनि गेजेरजों मैयायो फोरमायो। बेजों लोगोसे बिथाङा होनदों बिटिसिनि जायफोर गोजौ थाखोनि आपार लेभेलनिफ्राय लवार लेभेलनि बिबानगिरिफोर दङ गभर्नमेन्ट जब मावनाय सुबुंफोर दङ बै सुबुंफोराबो खामानिफोरखौ मोजां मावि बा रां जाख्ल'नायनि बैफोर खोथाफोरखौ बिथाङा फोरमायदों। बेनिखायनो बिथाङा फोरमायदों जे रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ लानानै लोगोसे अरनबारिखौ लानानै अरनबारिनि जायफोर दंफां लाइफां दाननानै काट हाखावदों मिसिंफोर दङ बैफोरनि सायाव बिथाङा गोबां खोथा फोरमायदों आरो जायफोर दिनै जाख्ल'नाय बिटिसिनि गोजौ लेभेलनिफ्राय डाउन लेभेलसिम गभर्नमेन्ट मावथि बिथांमोननि सायावबो स्ट्रंलि मोनसे मोजां थासारि लाबोनायनि थाखाय बिथाङा गुरै खावलायदों आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां जयन्त मल्ल बिथांखौ। बिथाङा फोरमायदों जे जायफोर रेभिनिउ दङ आरो जायफोर रेभिनिउ मोननांगौ दङ बेफोरखौ मोजां रोखोमै मोनाखै आरो गावनि थानाय समावबो बै समावबो मा होनदों बिथाङा नोंथांमोना ससियेल मिडियाफोराव नुनो मोनखादों जे गोबां बालि अन्थाइनि ट्राकखौ बिथाङा चेक खालामनायफोरखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव जानो हागौ थांनाय समाव नुखानो मोनदों बा नुनो मोनखादों। दा बिथाङा बेखौ साजेक्सन हिसाबै जयन्त मल्ल बिथांखौ बिथाङा फोरमायाखै नाथाय बिथाङा जयन्त मल्ल मानगोनां जयन्त मल्ल बरुवाखौ बिथाङा मा होनदों रिकुवेस्ट खालामदों जाफोर गोजौ लेभेलाव जाख्ल'नायफोर सलायदों जाख्ल'नायफोर खामानि जाबाय थादों बैफोर खामानिखौ होबथानांगौ बा बैफोर खामानिखौ आयेन बेरेखा मावनाय खामानिफोरखौ जोङो फोजोबस्रांनांगौ जाहाथे जोंनि बिटिसियाव गासैबो थासारिया मोजां जानानै फैयो जाहाथे जोंनि जेबो खहा जाया बै खोथाखौ बिथाङा फोरमायदों आरो बिथाङा फोरमायदों गोबां बिबांनि दिनै जाख्ल'नाय सोलिगासिनो दङ होननानै बिथाङा बेखौबो फोरमायदों नट मिनिमाम मेक्सिमाम होननानै बिथाङा फोरमायदों। बिथाङा जानो हागौ मोनदांदों बा बिथाङा मोननानै बेफोर खोथाफोरखौ बुंदों। जियानो जाया मानो मानगोनां जयन्त मल्ल बरुवा बिथाङा थांनाय समाव दंफां दाननाय बा हाग्रा बिफाननि अफिसारफोरखौ बिथाङा फुल्लि रेसपन्सिबिलिटि आरो फुल्लि रिकुवेस्ट खालामदों जायफोर हाग्रानि दंफांखौ लाबोनानै आयेन बेरेखायै मिलाव सुइं खालामदों बै मिलफोरखौ जब्द खालामनांगौ बा मिलफोरखौ दैखांनानै लाबोनांगौ आरो बेनि सायाव बिथांमोना गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनखादों थांनाय समफोराव। जियानो जाया मानो भिडिअखौ नोंथांमोननो जोबनायाव आं खोन्थिनो नाजागोन राकेश ब्रह्म सारा मा खोथा फोरमायदों आरो बिथाङा मा खोथा बुंलांखौ गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन। जियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। বিটিআর অঞ্চলত আমার ফরেস্টত বহুতখিনি রেভিনিউ কালেকশন হওয়ার সরকারিভাবে কালেকশন করার সুবিধা আছে কিন্তু আমার সময়ত যিমানে আমি চেষ্টা কৰিছিলোঁ আমার বিষয়া আমলাসকলে মই খালি ফরেস্টত ডিপার্টমেন্টত কোৱা নাই সকলো মানে ডিপার্টমেন্টতে মেক্সিমাম অফিসারসকলে মিনিমাম নহয় মেক্সিমাম সেক্রেটারিৰ পৰা ডাইৰেক্টৰলৈ ডাইৰেক্টৰৰ পৰা তলৰ লেভেলৰ অফিচাৰলৈ ক'বাত নহয় ক'বাত যি গভৰ্নমেণ্ট জব সেই গভৰ্নমেণ্ট জবটো আজিৰ দিনত তেখেতসকলৰ জীয়াই থকা এটা পদ বুলি তেখেতসকলে গ্ৰহণ কৰিছে আৰু এই কাৰণে
মই বহুত সময় 5টা বছৰ এই বিষয়া আমলাসকলৰ লগত কেতিয়াও মানে সব ডিল কৰিবা নকৰিলোঁ সাজেশনটো দিবা নোৱাৰোঁ ক'বাও নোৱাৰোঁ কিন্তু মই অনুৰোধ কৰিব পাৰোঁ যে বিটিআৰৰ যি বিষয়া আমলাসকল আছে প্ৰিন্সিপাল সেক্ৰেটাৰীৰ পৰা লৈ তলৰ লেভেলৰ অফিচাৰ মেক্সিমাম তেখেতসকলৰ অসম চৰকাৰৰ যি এছঅ'বিডিৰ যি পুঁজি ইয়াৰ ওপৰত যেনেকুৱা এটা ইণ্টাৰেষ্ট দেখুৱায় আৰু ৰিভিউ লোৱা সময়ত যি ধৰণৰ কামৰ প্ৰগ্ৰেছ দেখুৱায় কুচিয়াৰ দৰে পিছলাই কথা কিছুমান কৈ পেলাই এই ৰিভিউৰ সময়টো পাৰ কৰা 5টা বছৰ ইএম থাকোঁতে কিছুমান অভিজ্ঞতা আমি পাই আহিছিলোঁ গতিকে যি অফিচাৰসকলে বিটিচিৰ ভিতৰত বা বাহিৰত এই 5টা ডিষ্ট্ৰিক্টত নিজৰ জবটো এতিয়া এটা আৰ্নিঙৰ এটা ৰাস্তা বনাই লৈছে মেক্সিমামকে কৈছোঁ তেখেতসকলক এতিয়া ৰিভিউৰ লগত 50% একশ্যন লোৱা অতি দৰকাৰ বুলি মই অনুভৱ কৰি আহিছিলোঁ গতিকে মই আকৌ কৈছোঁ মই সাজেশন দিব নোৱাৰোঁ মই ক'ব নোৱাৰোঁ আপোনাক কিন্তু মই আপোনাৰ হৃদয়ৰ পৰা মই অনুৰোধ কৰিব পাৰোঁ এইবাৰ একশ্যনটো মাষ্ট একশ্যন ল'ব লাগিব বিটিচিৰ বিষয়া আমলাসকলৰ ওপৰত আৰু অসম চৰকাৰে আমাৰ বিটিচি চৰকাৰক যিমান পাৰে সিমান আমাৰ এই 32 লাখ মানুহক সেৱা কৰাৰ কাৰণে এই অফিচাৰসকলক ট্ৰান্সফাৰে হওক বা চাকৰি ডিছমিছ কৰাই হওক ইয়াত যেন পূৰ্ণাংগ ৰূপে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বিটিচি প্ৰদানক সহায় কৰে মই অনুৰোধ কৰিছোঁ नोंथांमोना दा भिडिअखौ नुनो मोनखांबाय थांनाय समावबो बेफोरबायदि ससियेल मिडिया बा मोखां बिलाइयाव जोङो नुनो मोनदों माब्लाबा समाव जाख्ल'नायनि थासारि जोंनि गेजेराव नुजाफैयो आरो बेखौ जोंनि ससियेल मिडियानो जा फेसबुकआनो जा मोखां बिलाइ बेफोराव जोङो नुनो मोनो दा जोंनि समाजनि गेजेराव जोंनि हारिनि गेजेराव बिटिसिआथ' रावनिबो नङा जोंनिनो अब्ला जोङो बिटिसिआ जेब्ला जोंनि जायो अब्ला जोङो बिटिसिआव जाख्ल'बा खहाया सोरहा जागोन जोंहानो जागोन बेनिखायनो बिटिसिखौ जुदि दावगाहोनायनि लोगोसे जोङो बर' हारिखौ जुदि जौगाखांहोनो जों जुदि लुबैयोब्ला जों जुदि नाजानाय गोसोआव जोंहा दङब्ला अब्ला जोङो बैफोरबायदि गाज्रि आयेन बेरेखा खामानि मावनायफोरखौ जोङो नागारनांगोन अब्ला जोंनि बिटिसिनि मोजां लामा बा मोजां थासारिखौ जोङो नुनो मोनगोन जेब्लासिमहालागै जोङो बिटिसिआव जाख्ल'नाय बायदिसिना थासारिफोरखौ नुनो मोनगोन बा बेफोरबायदि थासारिया सरासनस्रायै सोलिबाय थागोन आं गासैखौबो होनाखै साफा सानै सुबुंनि गेजेराव सोलिबाय थागोन अब्ला जोंनि गेजेराव हारिनि जाफोर खामानि मावनांगौ समाजनि जाफोर खामानि मावनांगौ जाबायदि खामानिफोरखौ मावनांगौमोन बेफोर खामानिफोरा मोजाङै जानाय नङा बेनिखायनो जेब्ला जोंनिनो जायगा जोंनिनो ओनसोल आरो जोंनिनो बिदा फंबाय जोङो जेब्ला सानदों जेब्ला जोङो गावनिनो न'खरसेनि बा इसुंसेनि होननानै जोङो साननानै लादों अब्ला जोङो बेफोर जाख्ल'नायफोरखौ बा बेफोरबायदि गाज्रि आयेन बेरेखा खामानिफोरखौ मावनो गारनांगौ बे आंनिबो गुरै खावलायनाय जियानो जाया मानो सोरबाफोर जुदि मावदोंब्ला जियानो जाया मानो भिडिअ माबाफोर गोरोन्थि जानो हागौ बुंनायाव बेनि थाखाय निमाहा बिखानाय थाबाय जियानो जाया मानो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों गाज्रि मोनदों
खेबसे लाइक खालामना हो आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय जाहाथे आंनि मोजां मोजां भिडिअफोरा नोंथांनियाव आं भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोननो हागौ स' जियानो जाया मानो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय